जोंनि ब्लकनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे लेङाइ आफादगिरि नेहाथारि बिथांमोन बयखौबो साबायखर होबाय। बेवहाय ओरैबायदि निर्देश होनाय जादों जे मा होनो हायो हाया बे जोंनि रायजोनिफ्राय भट लानानै देरहानानै बे जोंनि दायित्व जाहैबाय। लामा गिदिर, दालांफोर, दै लोंग्रा बायदिसिना जगायनाय आरो दुब्लिफ्राव दैनि बेबस्था, बान्दो, दंग बायदिसिना रोखोमनि रायजो राजानि सुख दुखु नायनांगौआ जोंनि दायित्व। दा बे हिसाबैनो इलेक्शन समाव जोङो गोबां खोथा बुंदोंमोन। मोनबा गेरेन्टि स्किमखौ जों बुंदोंमोन आरो मोनबा गेरेन्टि स्किमा मावफुंजानायनि लामायाव दं। नै मैया दाखालसो जोंनि हाग्रामा सारा 100 कौटि लेखा गोरों डिप्ल'मा गोनां जोंनि फिसाफोर बेकार फिसाफोरनि थाखाय 100 कौटि। बे 100 कौटियाव जोङो 2 लाख करि 100 जन मानसिनि सिमायाबो मोनसिगोन। दा बेखौ जोंनि सेंग्राफ्रा युथ आरो BSUनि मानसिफ्रा ब्लकनि आरो डिस्ट्रिक्टना बिसोरो रानदों मावदों। गोबां युथफोर ओंखारदों। खनसेनो मोनजोबनाय नङा, खिन्थु स्टेप बाय स्टेप मोनगोन। आरो खनसेनो हाखा दावरा जानोबो नाङा, समजों लोगोसे गासैबो मोनजोबगोन। आरो जोंहा आमटेकायाव सोर सोर एक्टिभ मावदों मावाखै, सोर युथफ्रा मावदों, सोर बोराय बोराया मावदों, बेखौहाय जोंहा नट दङ, डायरि दंजोबखायो। दा बे रोखोमै मोनलांगोन। 100थाल' फैदों, कत हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफोर दङ। बेखौ मोनाब्ला माबा मोनसे मोनगोन, बेखौ मोनाब्ला माबा मोनसे मोनगोन। खिन्थु जि मोनो सरकारनिफ्राय जि मोनो बेखौ गोथि दिनैनो आं नै 1 लाख 1.5 लाख 2 लाख मोनदों होननानै दान्दिसेनो माबा मोनसे बाइक बायब्रबनानै दान्दिसेनो जुथा लंपेन्ट गानब्रबलाबायनानै लोगोफोरजों साहा पानि लोंनायावनो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो स्रां जुदि फोजोबनानै लायोब्ला आरो बेबायदि उनाव मोनबाय थागोन ना मोनबाय था बिनिबो खोथा दङ। दा बेनिखायनो जि मोनदों बे मोननायखौनो जाहाथे माबा मोनसे बारायनाय इनकाम जेनेरेसन जेनेरेट खालामनाय, बारायनाय फैसाखौ बारायनाय बेबायदि रोखोमै खालामो। मोनबा गेरेन्टिया मामोन? मोनबा गेरेन्टिया जाहैबाय हानि लेखा होगोन, सेंग्रा सिख्लाफोरनो बेकार सेंग्रा सिख्लाफोरनो थांनानै थानायनि थाखाय बेबस्था खालामनानै होगोन, बे फैजेनबाय। IBS गोरिबफोरनि थाखाय बेक्तिगत साबलम्बी आसनि जायखौ होनदों, बेयो 10,000 करि होनायनि जोङो अलरेडि सेलेक्सन खालामबाय। नै एग्र' हाबाखै, खिन्थु नै आरो फैगौआव हाबगोन। बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआ 15,000 करि। दाखालि जोङो ब्लकनि वुमेन कमिटिफोरनो दायित्व होदोंमोन खामानि मावनो, बिथांमोनाबो लिस्ट खालामबाय, अफिसाव थांबाय। सेनियर सिटिजेननि जोङो दा एखेबारे 100 बारनाय, 100 ओरै गोजौनिफ्रायसो ओरै गाहायाव बेसेबांसिम दं बेखौबो जों स्टेप बाय स्टेप सेनियरफोरनि थाखाय बिदि लांगोन। अरुणोदय दाखालि लन्च खालामफिनबाय। क'क्राझाराव जोंनि मानगोनां CM चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार फैदोंमोन, जोंनि चिफ सार जयैनो जोंबो काजलगावआव दंमोन। अरुणोदय लासै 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 जालांसिगोन, गासैबो जालांसिगोन। जोङो बयखौबो अननायनि नोजोरजों जों खामानि मावगोन। थांनाय बाराव सोरबा भट होआखै, जोआबार कोनेबा भोट दिया नहीं, এই মানুহবিলাকে MLA ইলেকশনত দিব। মই যদি ভাল কাম কৰে তেনেহলে মোক মৰম কৰিব, মৰম দিলেহে মৰম পায় বুলি। दा बेनिखायनो जोङो बेवहाय राजनितिक हिसाबैबो बांद्रायबो जों लाङाखै। आरो हाग्रामा सारा जोंखौ बुंदों बै माबायाव BTCआव जों देरहाखांनायनि उनाव जोंखौ ज' लिंहरनानै मोनसे खोथा बुंदों अफिसारफोरखौ लानानै, जे सरकारनि आसनि बे सरकारनि आसनिया जाहाथे क्राइटेरिया हिसाबै थाङो, मोननांगौफ्रा जाहाथे मोनो बेबायदि हिसाबै। दा बेबायदि हिसाबैनो हाग्रामा सारनि थिननाय निर्देश बादि आरो जोंहा BTCखौ
लुखांनायनि जोंहा थांखि दं पावारफ्रा गोमालांबायमोन बे पावारफोरखौ लाबोफिनजोबनायनि लामायाव जाबायानो फ्राय 90% पावारा जोंनाव फैफिनबाय एसेल'सै बेखौ जोङो थिक थाक खालामदों दाखालि बै उगुरि आमगुरिनि गेजेराव हाग्रामा सारा मोनसे 130 क्र'रनिबो बारा मोनसे दालां आरोबाव नांगुल भाङाव खालामसिगोन उगुरियाव जों बे दाखालि फाउन्डेसन खालामबाय नांगुल भाङावबो खोथा होबाय बिनिफ्राय आरोबाव आमगुरि खुंखाजराजों थांनाय बेखौबो गाव खोथा होलांबाय बिनि उनाव नैबे आमटेकायाव मोनसे प्रसेस जाना दं आमटेकायावबो जानांगौ मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि जोंनि जायगाखौ लुखांनायानो जोंनि निसिमा बिपिएफनि हाग्रामा सारजों थाफानानै आरो बिसोरजों हाग्रामा सारजों थानानै उन्नतिखौ खामानि मावलांनायनि बेनो जोंनि थांखिया गुबुन आलादा थांखि गैया दा दिनै कम्बलखौ होफैदों व्यक्तिगत हिसाबै आं आरो सासे फंबाय लजित ब्रह्म बियो आंनो एसे फैसा हरदों बिनिफ्राय आंबो मिक्स खालामनानै लगायनानै जोंनि ब्लकनि हेफाजाबजों दिनैहाय 3,000 जन गोरिब मानसिफ्रा दिनै मोनगोन दा बेखौ बुंदों जे आङो बुंदों जे बेवहाय बांद्राय पलिटिक्स खालामनो नाङा गोरिब मानसिफोर एखेबारे रान्दि मानसिफोर गोरिब दुखियाफोर जायफ्रा बिरोधि लाबो रान्दि दुखियाफोर बेफोर मानसिया बिरोधि खालामब्लाबो जाहाथे बिसोर उनाव खिन्थु बै जों मोजां मावोब्ला बिसोरो माबायाव एमएलए इलेक्सनाव जोंनो भट होयो जों जुदि बिरोधि होननानै नारथ्रोलांबाय थायोब्ला बे जानाय नङा बे एसेल' फैसानि दाम बेसेबां जादों जायाखै बांद्राय दामनिबो नङा मिडियाम टाइपनि बेखौबो गोरिबथार मानसिफोरनो बै लिडारफ्रासो एसे बोरैबा खालामो नालाय बायदिसिना अपोजिशननि लिडारफोर जायफ्रा पलिटिक्स खालामो बे पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्रासो मानसिफोरखौ आन्दायहोयो बेनिखायनो जोङो हाग्रामा सारा जेरैबायदि बुंदों अननायनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ रायजो राजा बिटिसि बेयाव धोरोमनि खोथा गैया बेयाव जातिनि खोथा गैया बे ख्रिस्टमास फैदों होननानै बेखौ कम्बलखौ होदों बेबो नङा गोजां बोथोरजों लोगोसे ख्रिस्टमासाबो फैबाय बेवहाय खालि ख्रिस्टानफ्राल' मोनगोन बे नङा बेयाव ब्रह्मआबो मोनगोन बाथौआबो मोनगोन हिन्दुआबो मोनगोन ख्रिस्टानाबो मोनगोन बयबो मोनगोन आरो बेखौ धोरोमनिखौनो माबा मोनसे लाबोनो नाङा दा बे खेत्रआव अननायनि गेजेरजों बेखौहाय दिनै नोंथांमोननो होनाय जाबाय बेखौ सोरबा होननो हागौ गोबालै खामानि गैया खिन्थु अननायजों होनायखौ माने मोजाङै औ दे जा होबाय बिन थोबाय बेबायदि जेब्ला एक्सेप्ट खालामनो रोंगोन मानसिया बे मानसिया उन्नति जागोन आंखौ सोरबा बुंदों सासे सानै मेसेज हरदों बे कम्बलनि सोमोन्दै नङा खनसेनो आंजों गाज्रि मोनजानाय बायदि खालामनानै लायो खिन्थु आंथ' गाज्रि मोनग्रा मानसि नङा आंना बुंनांगौला स्रा बुङो बे 100 कौटिया 2 लाख करिया इलेक्शननि सिगां नों ओरै बुंदोंमोन ओरै होगोन ओरै नायगोन ओरै माबागोन दिनैलाय माथो साखो जेबो मोनाखै 2 मासल' जादों आंबो बेथनानो मोनथ'वाखै मोनसिगोनसो नै एब्र'सो आरो दिनै नों मोनाखै गाबोन नों मोनगोन ना लिमिटेशननि खोथा थायो खनसेनो बोरै 100 जन बिनियाव 100 जन मोनाव जाखो 100थाल' दङ खिन्थु नोंनाव दं जाहैबाय खमसे खम हिसाब गैयि बेखार सेंग्राफोर दं नै होहरबाय जाय मानसिखौ नायबाय थायो जाय मानसिया हिनजाव सेंग्रायैनो हिनजाव लोमजानायावबो फैसा बियो खामानिफ्रा मावरोना बेफोरबायदि मानसि आरोखि थाब हिनजाव लायो फैसिनो रोङा नंगौना नङा ओइ आंनावसो फारखा नांफैयो ओमफ्राय मा लायो थाब फैसिनो हायाला आंना खनसेनो स्रा आं गाबोन रायलायलाबो बेखौ बुजिनांगोन ना सार हायोब्ला आंखौबो नायदो भाषाफ्रा ओरैबायदि जानांगौ एखेबारे डायलग होयो मैयाबो हराव सासेखौ बुंहरदों आं सार ओरै बिराद खाथिदोंमोन ना मान होआ ओरै थोरै होद खाथिनायखौ दा बुं नों बायदिया हिसाबनि मानसिफ्रा भट होदों नुबाय आङो बयबो खाथिदों निसिमानि उन्नतिनि थाखाय नोंनो जुदि नांगौब्ला सार एसे अननो हायोब्ला होमब्ला गोसोआव मोनसे गोजोननाय फैयो
बे खावलायनो मा हिस्ट्रि बुंबाय थायो ओरै मावदों ओरै खालामदों ओरै माबादों जागोन मा आंबो लास्लाबा नोंबो लास्लाबा हारसिं मानसिया एकला मानसिनि थाखाय सिन्था खालामनांगौआ बेसेबां हानो नोंहाबो समस्या दं नोंहाबो समस्या दं नोंहाबो समस्या दं किन्तु स्टेप बाय स्टेप सरकारनिजों थांगोन नैबेयो ओरैजों थांबाय अरुणोदयजों नैबेयो IBS जों थांबाय नैबे 100 कोटि आनएमप्लयड जेनेरेशननि गेजेरजों इयुथफोरनि गेजेरजों बे थांबाय सोरबाया हानि फाट्टा मोनबाय सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेरजों थांबाय मा दङमोन ओमफ्राय सोरबाया IBS 10,000नि गेजेरजों थांबाय आरो बेबा मा हरबावो साराबा नेनांगोन मास मोननैल' जादों आद्रा UPPL गभर्नमेन्ट मावखांनानै थांनायनि जिनाखि बाजेट 100 कोटि 150 कोटि बाजेट 40टा डिपार्टमेन्टआव नों माखौ मा खालामनो एसे नेनांगोन धैर्य नङा जाहैबाय फुल प्लेजेटआ मार्चआवसो जागोन बाजेटआ दासो जाहांदों दासो खालामहांदों बिनि गेजेरावनो जोंनि मानसिफ्रा धैर्यबो थाला खोथा बुंनायाबो मेसेज लिरनायाबो धैर्य गैला फन हरनायाबो धैर्य गैलाला बे रोदाया मोनसेया थोनांगौ जाखो आंहा दा बे रोखोम आरोखि बेनिखायनो समजों लोगोसे गासैबो आराम्भ जासिगोन आराम्भ जाबाय गभर्नमेन्टनि फैसा गैथ'वाब्लाबो दिनै अननाय दंखाय गोसो सिङाव अननाय दंखाय बायथारनो हायाखै कम्बलखौ सोरबा ओरैबायदि दं गांसे कम्बल मोनब्ला गांनै मोनब्ला मोजां जागोन बे रोखोमनि ओरैबायदि मानसिफोर दुखिया मानसिफोर दं गोनांफोरथ' नांखाया बिनिखायनो बेबायदि निर्देश हरदों जाहाथे बेयाव धोरोमनि खोथा थाया माबा मोनसे जाथिनि खोथा थाया आरो भट होनाय होयिनि खोथा थाया गोरिब मानसिफ्रा बे कम्बलनि गेजेरजों एसे BPF पार्टिखौ मोजां मोनथोंसै आरो जोंखौबो मोजां मोनथोंसै जोंनि साननाय हनाया जाहाथे अननायनि गेजेरजों BPFहा जे अननाय दङ नांगोलहा जे अननाय दं जाहाथे रायजोनि गेजेराव गोसारथोंसै दिनै होआखै भटआ गाबोनथ' होगोन नालाय बे रोखोमाव बेखौ होआ बोरै होदों लासै लासै स्टेप बाय स्टेप होगोन होननानै बेखिनिखौनो आङो बुंथिबाय दा आंना जि बुङो एसे स्रां थाङो सिमाया बे खारनाव सोरबाया एसे गोसाबो मोनो बोरैबो मोनो बे रोखोमाव बुंफ्रांनाय जायो दा जिखि जाया बयखौबो साबायखर होबाय